Halo logoफोर नोंथांमोनखौ खुलुमलायबाय आं बिराद गोबावसिमोन भिडिअ हगारा ओमफ्राय नै दिनै एसे नुबाय दं आरो एसे गस्लाया आं खिन्थु मारा बुंखानो ओमफ्राय दिनैनि भिडिअ लाबोनाय जाहैबाय दिनैनि ब्लग भिडिअआ जाहैबाय जों नोंथांमोन खोन्थालांबाय थागोन दसेखिनि नोंथांमोन लांबाय थागोन दसे थाबानो आंजों लोगो दं नैबे बिथां केवगाय बुंनो ओमफ्राय आंखौ नुबाय थाखायो नोंथांमोना इउटुबार जाम्बा जानो साननाय मा बुंनो दा ओमफ्राय मोनसे ब्लग लाना फैनाया बेनो जाहैबाय ब्लग दिनै ब्लग लाना फैनाया जाहैबाय माने जोंहा बे बाबु सासे दंना सेबास्टियान ब्रह्म एखनबा भिडिअफ्राव राव खोनालाबाय थायो बिनि राव नोंथांमोना दा माने बिनि दिनै बार्थडे दङ बिनि थाखायनो जोङो एसे लाहार फाहार खालामगासिनो दं बाबुआ दिनै जों बोसोर 2 इयार्स जासिगोन बिनि थाखाय दिनै बार्थडे पार्टि बानायनो नागिरदों 2 इयार्सनि ओमफ्राय बांद्राय गिदिर नङा आरो ओरैनो सिम्पोलसो ओमफ्राय नै नोंथांमोना बायदिसिना एसे साजायनाय खोन्थानो नागिरदों जों बार्थडे पार्टिनि थाखाय मा लाबोदों ओमफ्राय दा केक हागोन केक एसे फिसा लाबोदों बेखौ हाहोगोन बाबुखौ बिराद दुस्थ'रा उन्दैया बार्थडे बया उन्दुनानैसो दं लोगोफोर दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जायफोरा गोसो गुदुं नायबाय थाग्रा बिथांमोनहा अननानै भिडिअखौ नायलांदो जोबजासे आरो गावबागावनि लोगोनो सिगाङाव बुंखाबाय आङो गावबागावनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्ट जागोन मानसि आलासिफोरबो फैगोन आरो आंनि साथाम आलासिफोर लिंहरदों बिमानैफोर दङ आजानि बिसोर फैगोन दा ओमफ्राय बिमायमोनबो फैगोन दा नायलांबाय थादो लोगोफोर नै साजायनायखौ देखायनोसै दा नै लोगोफोर बे बाबुनि बार्थडेआव साजायनो थाखाय अनलाइनाव बिहरनायमोन बियो मा मा दंखाय मोनसे सुनायनानै नायबाय आरो जों बुंखाबाय बेखौ बेबायदि बुस्थु आरो अनलाइनाव माबानानै अर्डार खालामदोंमोन दामा बेसेबांमोनथाय नै नायनांगौ आरो लोगोफोर बेहाय दाम लिरनाय गैया माथो माने बियो सुना खोन्थागोन नोंथांमोननो दाना कम्पानि दङ जोंना दा बिदिबा लोगोफोर जों बिलुन आरि बायदिसिना बे अनलाइनाव बुस्थु बिहरनायखौ साजायग्रा बिहरनायखौ कम्पानि सुना लानोसै माने कम्पानि दंखायो न'आवनो जोंनाव बे जिनिस प्लास्टिकनि आरो फिलिम बायदि फार्म सुबा देरो दा बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बोरै बोरै खालामो जोङो खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना नायलांदो नै मा मा दंथाय प्लास्टिकआव बेबायदिनो फिसा फिसा फिटिं खालामना हरजोबनाय आरो अनलाइननि बुस्थु नालाय ओमफ्राय मोनसे आइटेम दंथाय बिलुन पेकेट मोनसे ओमफ्राय नैबे पेकेट फिसा फिसाया जाहैबाय नैबेबायदि आरो बिदि जागोन ओमफ्य खालामनानै ओमफ्राय नैबे बिदिनो माबा दङ स्पेलिं आइडियाफोरनि बिदिनो मा हेपि बार्थडे बायदिसिना बिदिनो लिरोना बेबायदि आरो बेयो बुस्थु गैला बुस्थुआनो खालि जाबाय बे दा बिदिनो गासिबो दा बे बुस्थुखौनो जोङो वालाव साजायनोसै ओमफ्राय नैबे साइडजोंनो साजायगोन बे जिनिसखौ ओमफ्राय बेहाय थानानै मानसिफोर थानानै माबागोन ओमफ्राय नै सुग्राया नायगासिनो बिसो बिहरदों अनलाइनाव बुस्थुआ ओमफ्राय आं मिथिखाबावासै जेबो मिथिया ओमफ्राय सिस्टेमखौ दा माबायदि जायो नायलांबाय थादों मारै जागोनथाय आं जायखिजाया मबाइलाव नुदोंमोन पिक्साराव नोंथांमोना नुखाबाय दे सुलाय मोनसे नोङो माबा नाव बिलुनखौ जायो सुबाय जायो बोरै खाथिनि बिदिना मोनसे जाबाय इयुना फिसा फिसा जागोन गोलैना kamu harus nanti tinggal apa kan? Saya lagi nak beli, saya nak tahu. Sudah kan itu udah deh, yang isi sudah bisa nih lah. Bilun sudah sendiri berarti ini sana grafernya nih. Sebelum bikin aja kali cuma nih bikin online objek orang itu jangan bikin sana ini lagi lagi bikin. Jadi macam nih, hai orang ham sih nih, bapak kasih dong, ramsey, aneh kasih nih, sana sana. Bilun sudah, bilun nih makasih suka banyak nih. Itu udah kaki langsung biru sih kenapa sih biru karena lewat ada zoom dibanding aku lagi per nih siapa nih party jangan pikir apa alas plus lebih baik hari ini sekelas delegasi nih yang paling party boya labun duluan sekarang sih nggak tahu berarti pilih kasih hari itu bawa sasi azan di taruh bawa pilih kasih dong megang nih si Pas ini kita azan gitu, mereka dong aja apa dong mungkin nih sih, bilu keren, keren nih guys, keren nih. Ya, ini saya saling kan. लोगोफोर जोंहा आजानि बार्थडेनि साजायनाया नै माबायदि नायदो नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो एसे उनाव केकखौ हानोसै Siapa? Oh siapa? Hai lu dong, hai lu dong, hai lu dong. Badi bu ya mau juga satu kali ini ya. Itu kali ini sendiri, kali ini apa nih? Kali mana guna? Jik sini, badi bu ya, nah. Itu kan cek lagi nanti. Ada kayak spesial bentuk mobil itu. Nah, ini besok mau kita ada badi bu. Badi ini cek kan? Kalau macam, ya ada nih. Badi ini kira ini. लोगोफोरनो आजों बार्थडेनि केकखौ
नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना नायदो नै जोंनि केकखौ खेवना खोन्थाबाय जोङो फिसासो बारा गिदिर नङा केकआ आजानि बादिनि केकआ हौवाया Lại đi sudah hari. Pergi ke sana ini. केकआव लारि लारि फुबाय जासिगोन ना Wala ka rin mali, mga sikat siyas. Jadi udah kan? Udah nunggu. Sana lu kali kalian. Oh. रावबो गैया आलासियानो अखा हानानै फैनो मोनाखिसै रावबो Jangan jemput baik. Saya. Padi punya curah kurang. Minko boy ya. Quay lên xe kinh lại, nó cặp lại với cái này, cặp lại bây giờ. Và đi đi khai này, đi cho anh đi đây là mana kini đi dong. Dù là mình cek kek, azan kek jaket tak. Muri. Jangan sih. Angkat cabak ini udah barang lagi. Muri ya. Mas kang này bang. Mana? Kek aja. Barang lagi habis saya. Mau Jafra, nó phải mất xuống. Nên tôi mau sang đi Jafra nè. Đây là cái số. Ôi, ra đây cái chẳng được. Đi ra rồi. Ayu. Baik, udah makan banyak mana nih? Kek jak mana nih? Kau sudah saya punya apa, Be? Wah, cái này, cái chân nóng Mas Frank cũng cảm thấy nó bảo. Quá này. Hắn đang đi qua thử. Wah, bên nào ngoài. Vì sao ta? Bây giờ chúng ta không thể smart, đông mà chứ. Chả năng được. Mới bây giờ lại nó muốn nào ra, lúc nào lại chứ. Wah này. Umar itu lagi mana tu? Mula ada baik. Bukan hak dengan sana ni betul ya. Mula bang, singkat mula bang bina. Gila Umar itu bukan saudara cek. Kadang-kadang nó bảo vì chúng ai thật xấu mất. Jalan. Kalau isi bawa sakit siapa nak? Sakit siapa? Bukan belajar apa rasmi nak? Aku masih nak. Daulah kasih obat ni, padina sini. Daulah, iya, daulah kasih. Aku jaga masih sampai. Umar ada nak kamu nak sih. Nabi ni. Kamu channel kasih orang sih, aku jangan berhenti. Jalan ni nalai. Nanti kau ni dah daulah kasih yang kalau sih betul. Makumani saksi manusia juga menjadi nong juga dengan, sampai juga punya bukan sejauh ini lah. Juga punya betul betul lakas sebelum ini sampai
फैनो हायासै अखा हानानै बेनिखायनो न'आवनो दाउ दंखायोमोन नालाय दाउखौ सिथारनानै जाग्रोबाय दिनैनि थाखाय गाबोन सानाव बिसोर फैबावगोन आलासिफोर ओमफ्राय गाबोन फुङाव एसे खालामबावनोसै आइटेमफोरखौ माने एसे जागोन लोंगोन खालामबावगोन गाबोनहाय दिनै फार्स्ट सेलेब्रेसननि माने बे जागोननाय जाहैबाय आरो आलासिफोरा फैनो हायासै नालाय गाबोन सानाव आराम मथन जानाय लोंनाय खालामफिनसै दिनै खापताबो जाबाय मोनाथारबायबो दा बेखिनियावनो दोनथ'सै लोगोफोर संनायखौनो खोन्थाला एसे डिस्टार्बबो जायो नालाय जानाय लोंनायखौ सोरबा माने सोरबा लाजियो सोरबा माबायो आरो बिदि भिडिअ खालामनायखौ बायो दा बेनिखायनो दोनथ'सै आङो लोगोफोर